चेनेल डिलीट जानायनि खारनखौबो आं बुंनो गोसो गैयामोन आं बुंबाबो थेवब्लाबो आङो बे भिडिअनि गेजेरजों बुंनानै होनोसै आरोना दाखालिबावै आंनि 20 तारिख खालि चेनेल डिलीट जादों ओमफ्राय बेनि आंनि डिलीट जानायनि आगोलावनो सासे लोगोनि चेनेला हेक जादोंमोन जोंनि गामि खाथिनिनो स' बेनि चेनेलखौ आङो हेक जानाय चेनेलखौ बानायबाय थादोंमोन ओमफ्राय बे बानायबाय थानाय समावनो आंनि चेनेला डिलीट जालांदों स' आंबो डाइरेक्ट बुंनो हाया बेनि चेनेलखौ आङो हेल्प खालामनायावनो आंनाबो बिदि डिलीट जाबाय होननानै जेखि जादोला मोनसे भिडिअ क्लिप देखायना होग्रोनि जाहैबाय आंनि लोगोआ फैदोंमोन आंनाव हेक जानाय समाव माने गावनि चेनेलखौ बानायनो आरोना स' बयबो उसुखुथु जायोना स' बेबायदिनो बे भिडिअखौ नायना लाग्रो फार्स्टआवनो ओंहाय माबा आरोना इसिनाव आङो फैनायनि कारना जाबाय माने आंना इउटुबा हेक जादोंमोन ओमफ्राय एसे नायनो होदोंमोन आं बेखौ मोनफिनगोन ना मोनफिना आसा गैला मालायबा सोर बिदि खालामखो आं दा बोरै मिथिनांगौ इउटुबा आंना हेक जादोंमोन आरोना ओमफ्राय आं लोगोखाय एक्सट्रा इउटुबारखौ बानायनो होदोंमोन आरोना ओमफ्राय दामाने एफा आंनाथ' फिसाजो चेनेला जेबो नंलामोन बेना जेबो जायाबाबो जागौमोन आरोना ओमफ्राय दा बेना मा होनबावगोन दा बेना माने आंनिखौ बानायनानै माने बेनासो दानजाबाय आरोना मालाय बिस्रा एफा खस्थ' खालामनाय आं दा बेनो हरनोबो बोरैबा मोनो आं दा होनबावगोनथाय जायखिजाया आं खोमदोनाव सरि बियो आरोना आं थाङामोनबा माने बिदि जानाय नङामोन आरो सोर बिदि हेक बानायदों दाथ' मिथिया नालाय आंबो जों बानायनोबो रोङा ओंखायनो आं माने लोगोखाय खालामनो होदोंमोन आरोना बेखौ ओमफ्राय दा आंखौ बानायनायावनो बेस्रा बेनासो माबा जाबाय आरोना ओमफ्राय आं नुनानै बोरैबा मोनदों आरो सरि बिबाय आं